मुगनि सेनं खुदुमगुरि गामि रुंसारि दनेश्वर स्वर्गियारिनि फिसाजो डिम्पल स्वर्गियारिया बारदै गिलामारानि प्रणब तामुलिजों गोसो थोलायनानै जुलि जादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि थांनाय 5 जुलाइ खालि मोनाबिलि समाव डिम्पल तामुलि स्वर्गियारि आरो बिनि 2 बोसोर बैसोनि फिसाज्ला गोथै देहाखौ न' खाथिनि फुख्रिनिफ्राय बोखांना मोननाय जादों। जोंनि बर' हारिनि गोबां सिख्लाफोरा गुबुन गुबुन हारिनि सेंग्राफोरजों गोसो थोलायो, आराम मोनलायलायो, जोबथायाव जुलि जायो, नाथाय जोबथायाव जिउनि साजा मोननांगौ जायो बा बोलि जानांगौ जायो। बेबायदिनो जाथाया जादों धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गगामुख हालामाव। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। डिम्पल स्वर्गियारि मुंनि सासे बर' आइजो, बे बर' आइजोजों लोगोसे बिनि 2 बोसोर बैसोनि फिसाज्ला गथ', जाय फिसाज्ला गथ'आ दासिमबो जेबो बुजिनो रोङाखैमोन, बिसोर साननि गोथै सहखौ थांनाय 5 जुलाइ खालारखालि प्रणब तामुलिनि न'नि साखाथिनिफ्राय बा डिम्पल स्वर्गियारिनि फिसाय, जायनि मुङानो जाबाय प्रणब तामुलि, बिसानि न' साखाथिनिफ्राय फुख्रिनिफ्राय गोथै सहखौ बोखांनो हादों। गोबां साननो गोनां बाथ्रा, नाथाय गोबां जोंनि बर' आइजोफोरानो जा सिख्लाफोरानो जा दासिमबो गुबुन हारिनि सेंग्राफोरजों गोसोथोलायो, आराम मोनलायलायो, जुलि जायो। बेदिनो गोबां जाथाय जागासिनो दङ। सोरबा बुथार जायाखै, नाथाय अयथासार खालामजायो। बेबायदि गोबां अयथासार खालामजायो। अब्लाबो जोंनि माखासे बर' सिख्लाफोरा बेखौ गारनो रोङाखै। बे मोनसे जोबोर गिदिर गोरोन्थि, साननो गोनां बाथ्रा, आसरित। दा बे समाव जायबा आइजोनि न'खरनि मानसिफोरनि गामिनि बिसोरो दाबि खालामदों जे बा सन्देह खालामदों जे प्रणब तामुलियानो बेखौ बुथारदों बा प्रणब तामुलिनि न'खरनि मानसिफोरा बुथारदों होननानै सन्देह खालामदों। बिदिनो गोबां बाथ्रा बुंदों। माखासे बाथ्राखौ खोनासंबानो जाबाय। प्रणब तामुलिजों आरो डिम्पल स्वर्गियारिजों गोसो थोलायनानै जुलि जादोंमोन, नाथाय जुलिनि उननिफ्रायनो गोबां बाथ्रानि सायाव दान्थे बिदान्थे नांलाय खमलाय जायोमोन आरो बेबायदिनो थांनाय माखासे सान सिगांसो माखासे भाइराल भिडिअनि सायाव नांलाय खमलाय जादोंमोन जाहैबाय। दा बाथ्राखौ नोंथांमोना मिथिगोन खोनासंबानो। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ खोनासंदो। दाख्लैनि जे जाथाया माबायदि जानाय नोंथाङा? दाखालिनि जाथाया माबा मोनसे भिडिअ भाइरेल जादों होननानै माने इसोर माबा गावबुरा प्रेसिडेन्ट बेनिफ्राय माबाया गावसोर ज' जालायदोंमोन आरो ना। ज' जालायनायाव माने गार्जेनफोरखौ लिंहरदोंमोन, आंखौबो लिंहरदोंमोन, आं बिमाया फन हरनानै, खिन्थु आं थांनाय जादिया। माखासे 3 4 मानसि लानानै थांनानै मोनैगौ मानि मानसिया गावनि गोमाना दंमोन। बेनिफ्राय नुखायाखै दिनैसिम मानसिया। जेनेबा मैयासिम जों मिथिनाय बायदिबा जेनेबा मानसिखौ गोथैखौसो मोनदों होननानै जों थाङिनि सिगांनो माने बिसोर दैनिफ्राय बोखांना दोनदों होननानै जों मिथियो आरो बेखिनिखौल' मिथियो जों। ओमफ्राय पस्टमर्टम रिपर्टआव जों थांफादोंमोन, थांनानै मोनासेयाव मोनफैनाय जादों आरो। माबायदि थैदों होननानै बुंदों बिथांमोना? फुख्रियाव बोखांनाय सम ना बिथांमोना मा फोरमायदों? जों नुनायावथ' मानसियासो बानायनाय बायदि नुदों आरो जों माने बेखौ बेलेगथ' बिदि माबानाय सन्देह खालामाखै। जेनेबा गावसोरनि न'नि मानसियानो साजायनानै माने सिगांनिफ्रायबो नांलाय खमलाय बुलाय सुलाय जायो होननानै जों खोनायो। भिडिअबो दं, सिगांनि भिडिअ बायदिसिनाबो जों माने लोगोफोरजों खोनायो। भिडिअ भाइरेल जादों, बिसोरनि फेसबुक वाट्सएपआव माने हरनाय नुदों आरो बेफोर भिडिअखौबाबो। सिगां बुलाय सुलाय माने इसोर सुख सान्ति गैया, मालाबा न'खराव फैना थाफैयो। जों गामिनि मानसि जों नुयो आरो सम सम। नोंथांमोना दा एफआइआर होदों नामा थानायाव? जों दिनै दा बावैसो जों आनसलिकजों आफादफोरजों रायज्लायनानै जों दा थांनो नागिरदों माबायाव थानायाव एफआइआर होनो। जुदि बिथांमोना जुदि थानायाव लायाबा जों एसपिनि आखायाव जों एफआइआर होनाय जासिगोन। आदसा, ओमफ्राय मा गामिनिमोन? हिन्जावसाया कदमगुरिनि। अबाव हाबा जादों होनदोंमोन? बिदि बरदै बागान नललिपाम नामायाव जादों होननानै। मा हारिनि मानसि? असमिया माबा तामुलि लिरो। बे हिन्जावसाया स्वर्गियारि लिरो। बर' मुङा डिम्पल स्वर्गियारि। नोंथाङा माबाफोर बुंनो नागिरदों नामा जों मिडियानि गेजेरजों? मिडियानि गेजेरजोंथ' नोंथांमोना खोनाखांबाय जानांगौ मा बुंखो मा माखो। गोबां दुखुनांथाव थासारि। दा बेनिथ' बे जालांबाय, नाथाय दासिमबो गोबां बर' सिख्लाफोरा गुबुन हारिनि सेंग्राजों मोजां मोनलायलायो, गोसोथोलायो। नोगोरफोराव थायो, सहरफोराव थायो, टाउनफोराव थायो, गुबुन गुबुन रायजोफोराव थायो, गुबुन हारिनि सेंग्राफोरजों गोसोथोलायो।
बेबायदिनो गाज्रि खामानि जायो जुलि जानांगौ जायो नाथाय जोबथायाव गोबां खस्थ' जायो अयथासार खालामजायो गोबां साननो गोनां बाथ्रा दा नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहर आरो जायबा हारसा सेंग्राफोरखौ मोजां मोनो बा गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ मोजां मोनो जायबा सिख्लाफोरा नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय आरो बिथांमोननो शेयार खालामबानो जाबाय बे भिडिअखौ जाहाथे बिसोरबो गियो अब्ला लोगोफोर नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो आंथ' बेखौनो सानो दाखालि बावै जाय डिमा हासाव काउन्सिलाव फोसावदोंमोन बैबायदि डिमा हासाव काउन्सिलाव फोसावनायखौ जोंनि बे बिटिआरआवबो लानांगौ बा बर'फोरनि गेजेरावबो लानांगौ बिटिआरल' नङा धेमाजियाथ' बिटिआर गोलैला BKWSC बिटिआर गासैयावबो लानांगौ अब्ला लोगोफोर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि